खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 12 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय टिहु ओनसोलाव गंसे बास गारिया कन्ट्रल गोमानानै लामानिफ्राय हरखाबै दैयाव गोलैनानै बास गारिया बेलथायदों आरो बे जाथायाव गोबां दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बे बासआ कचबिहारनिफ्राय बायहाटा सारियालि फारसे थांगासिनो दंमोन आरो बे बास गारियाव गासै सा 52 दावबायारिफोर दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जालुकबारिनि रेल लामा साखाथिनिफ्राय सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय लालचेन आली, धुबरी डिस्ट्रिक्टनि थागिबि आरो बियो गुवाहाटी नोगोरमायाव दखान होनानै जायोमोन। नाथाय बियो माबोरै थैखो, सोरबासो बुथारखो ना हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आथिखालाव BPF आरो UPL हानजानि गेजेराव सोरखारि न' लुफुंनायखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिगासिनो दङ। बेबायदिनो गोहो दंब्ला BPF हानजाया UPL हानजानि लुनाय सोरखारि न'खौ सफुंना देखायफैनानै UPL हानजानिफ्राय खेंफोरथि होदों। हामबाय होनदों दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड निउस नोंथांमोनखौ बिसेसकै जों दाख्लै जितु रौतायाव जोंनिनो बे आमजुलि ओनसोलनि सासे आइजो गांखंनि बिथाङा जे जोंनि आमजुलि ओनसोलाव प्रमद बर'आ फैयोब्ला बिथांखौ होनासो हरगोन होनना बुंदों। किन्तु दिनै जों बेखौ गावगाया लासिं सिं जानाय खोथादों आरो लासिं सिं जादों होनदों। किन्तु गावगाया जे होना हरगोन किन्तु गावगायासो जे माने आमजुलि ओनसोलाव माने होनानै हरजागोन बे आंनि मथेबोला जों गावखौसो लासिं सिं मोनदों। आरो मारैहै मा उद्देश्यआव बे होना हरनो मानोथो दिनै जोंनि बे ओनसोलाव बिसेसकै नैबे कुन्द्रबिल बायदि ओनसोलाव आमजुलियाव नैबेयावनो थांनाय 17 बोसोराव रं गोनां न' गंसेबो जों नुनो मोनाखैमोन। बिसेसकै दायो जोङो मडेल अंगनाबादि प्रमद सारनि दारै मोनदों आरो नैबे मार्केट सेट जोङो प्रमद सारनि दारा मोनदों आरो लोगोसे नैबे कुन्द्रबिल सकनिफ्राय तो बावराजान टंला बस्ति होननाय बेफोराव जोङो CC ब्लक मोजाङै बनायना होदों आरो लोगोसे सेमब्राबारि रड तो बियो अब हाजुजुलि क्रस जाहैनाय अर्थात 11 बजार ओंखारहैनाय बेखिनि लामाया CC ब्लक जादों। होमब्ला बिथाङा मारैहै लासिं सिं मोनखो आरो बिथाङा मारैहै लामा माबा हाबा जायाखै होननानै मानो बुंनो हाखो। बेवहाय जों बे आइजोनि सायाव जोङो खेंफोरथि होदों आरो जों दुखु मोनदों जे जोंनि चिफ सारखौ बेबायदि बिथाङा माने अपमान होनामोन। आरो बिथाङा मोनसे खौरां बुंदों जे PMYनि न'खौ जे सौगासेयावनो माने थब्लं थांहोनो हागोन, सौखानो हागोन होनना बुंदों। दा बेयाव बिथाङानो गावनि जेनो सौनाय नायथों PMYनि न'खौ सौनाय नायथों आरो सौनानै जुदि सौफ्लं मारनो हायोब्ला अबानिया जोंबो बेखौ मा होनगोन मोजां नङा, बे न'आ मोजां नङा होननानै जोंबो बुंनाय जागोन। नंमारा जों अबानिया बेखौ गोदानहै जोङो नायबिजिरनानै जोङो बे न'खौ हयथ' जोङो गोदानहै माने लुफाफिननो होनाय जागोन। आरो ओमफ्राय मोनसे खौरां नै दिनै मोनसे बाथ्रा बुंबावदों बियो लासिं सिंथ' जाबायानोसै किन्तु जों मावखानाय हाबाखौसो बिसोर मावदों होनना बुंदों। आरो बिसोरो जुदि मावदोंमोनब्ला आरो बिसोरो जुदि बिसोरनिनो मोनब्ला बिसोर मावालाखानो माने एसेबां गोबाव दिनखो किन्तु जोङो दायो मावदों। जों मावनायाव बिथांमोना मावाखै होनोब्ला जों UPPL हानजाया जोंनिफ्राय जोङो बेखौ खोब मा होनो
जों धर्ज थानो हानाय नङा जों निश्चय बिनि बेबस्थाखौबो जों लानाय जागोन आरो जि जायगायाव 7 लाख थाखानि खामानि दङमोन बै जायगायाव 7टाबो अन्थाइ गैया आरो जि जायगायाव 4 लाख थाखानि रिजार्भार दङमोन बेयाव बस्थासेबो सिमेन्ट जों माने बेयाव खामानि मावनाय जायासै दा बेफोरो कारापसना सोरनियाव दोङो गावसोरनि 17 बोसोर सलायनाय BPF सरकारनि टाइमावसो दोङोमोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि